Hai लोगोफोर गिबियावनो रुटिका नार्जारि इउटुब चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालाय, शेयार खालाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर, मानोना आं चेनेलाव गोदान। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअफोरखौ। नै आंहा फिसालाखौ लादों, आंनि फिसालाखौ ओइदि जोनाया माबा हेलौ हेलौ। Chồng mà ra người đẹp gì khaya. Thì là bà hàng bà kia đây. Để cái số tiền của tôi sao? Mất nó không phải à? Thế nên nhà không bị là thật đấy. Thấy không biết nữa. Để sao nào rồi nè. Ini mana? Boleh. आगोलनि लिरनानै लाग्रोखादोंमोन आं लोगोफोर, नैबेफोर रसुनखौ आं आगैनो दानानै लाजोबखादोंमोन ना लोगोफोर। ओमफ्राय दा हाजिरा लानानै लिरहोफिनबाय। बिबार बारियानो लोगोफोर आंना बरिया नुदोंना? नै आंहा नै बेफोरावसो गायनानै जायोहाय सामब्राम बारिखौ। जाबाय थायो नालाय आंना जाम्ब्रि जाजोब्बाय लोगोफोर। आंना फान्थाव बिफाङानो जि सुग्रिब्रौ, फिथाइ गैया। दाखालि जाखांबाय आरो खनसे। Finally, like, lihat kembali dengan apa? Snap jalan kan ini.